nukhung kaham ojora khaina hai jotor chini kungthai bara chini Tiprasa no khakam yapri tini chini narangkami bisi chini boot number 18 chini constituency kai takarjola kalayo ojaga chini boot ni tini udbodon khlaikya tei singoro nukhung thangai sing chini prosar no bahaina sing khlainai tabu hangok ani kato samung se bisi মানে কাজ বেশি আং কক খাই কম সাবানাই তার ব্যাংকে যে দিন থেকে সিনি ইলেকশন ডিক্লেয়ার রেখা বা চিনি ক্যান্ডিডেট ডিক্লেয়ার মানে ইয়াগুলো না जों आसालनि सिमिनो जों ट्रक ट्रक जत बुतनो जों चिनि आनि पांचटा कन्स्टिट्युएन्सि चिनि मजलिसपुर ताकारजला तेलियामुरा कल्याणपुर मान्दै आबायखे जों जत बुतनो प्रचार सलिदोंगो कुनु दाउट गरै मोटामुटी kaham motamoti slai besino tauksa jara chini camping kaham no tai chini lokoro bana asa tongoi bongthani taklai sarkar 100% নিশ্চিত जों tumonai tusum हास्तेनि मन्त्रिफ्रा तो साव 2828 एदिसिओ बीजेपी कप्लाइ थाइ हापां खानाय बबाहाय ताबुक सागजरतै बीजेपी नि बदलनि बखाक्ते जे सरकाराव फायदा मानो बबाहाय नरंनि मेरेन बिसिनतिनो आबो आनस्लै नरकते बिसिओ तामनि बागै हिंगे नायदि सारा दुनिया जुरे जिनि बीजेपी नि पुरा पताका पुरा उरिजाक नायथक खायै जतो जागनो थांखाय जों अ लटास मारखानो जों लुबैदोंगो जिनि सेमसार सामानि 28 आबो द निश्चय इंनाय जरा हायकिन दुंनाय जिनि ताकिसि सा से जरा दंसो अ जरानो बिसिनतिनो जों सायमानाय जिनि 28 जों आबनो तंनाय जों कुन आबन मते माने कुनु ताय आबो कमिया जात आबसनो जों तंनाय तेलियामुरा महरानि आबाहायराव गोबांमा बदल कायनि बिसिङाव बीजेपी बाय नायदि एक्चुअली जों आबो तामसानाय जोंनि बुंबार रंनि जोंनि एसटी कम्युनिटी रंनि कालचार आबो ब्लेक हिनाय तो गियान जागो तामनि बागै हिंके जोंनि गणतन्त्र आइन जा जानि तामु जोंते खायमानो जा व्यक्ति जैसा टीम फोन खायतों जैसा दल फोन खायतों आबनो केमनो प्रेसार वय केमनो बुतो खायै केमनो सिग्रि सगर खायै आबा हाय दंलाया आबन बागै नां माने ककसारनाय जोंनि खुंथाय बारा रंनो निनि खायथायनो नों खायदि आं खायथायनो आं खायनाय आं किसा नों किसा खायसे सिनि Tiprasa रंनि हानो जों रखा खायनान बागै सिनि दफानो जोंनान बागै दफानि थिनांनि साम खायथांना बागै जत दिग दियानो माने जों सासांनान बागै हिंके जों यागो याग मानजुय सावमा खायनाय निनि बिसिंति नों खायमाखै नों खायदि आनि बिसिंति आं जा मानसु जरते खायनाय केम नरं आबा हाय ता केमें लायदि जार मते खायथांखाय सावनो ना